Hello guys, गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबा ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना गालांदो। ओमफ्राय जों दा खोथिया फोनाय नायनो फैदो आरोना दाखालिनो फोना दोनदोंमोन ओमफ्राय नायफैया होननाय जायाखैमोन आरो जों। ओइ थांगासिनो दा हाब्रु बारि हाब्रु गोजाथार जायगायाबो। ओमफ्राय खोथियाखौनो नायफैनाय जायाखैमोन आरोना फोना दोननानै रज'लाय लांबाय दाखालि बिस्थिबार खालिनो फोनायमोन इदि सायावनो थानायखायनोथ' जादों आखौ बेफोर हाबजोबथारबाय। दाउथु थैनायनि मुलि होदोंमोननो ओमफ्रायो गैया हनै दाउथुआनो मासेबो गैया मोजांखौनो मोनजायाखैदां मासेसो मोनलांनायबा हामगौमोन आरोना सावना जानो हागौमोन। नै इखौ मोजां खालामना होफैलाय फोनलाब जाबाय। मोसौआ हाबनो मोनाखैना मोसौ हाबथ'वाखै दे मोसौआ हगारनाय फैयाखैदां दा नायनो होनना फैदो आरो दिनैसो नायनो होनना फैबाय। हा मासेसो अबावबा थेन्थावलाबायनाय मोनबाबो जायोमोन ना ओइ मासे बिरलांनाया ओमफ्राय माबायदिथो होना थांखो इसलाय दाउथु थैलायलायो रज'लाय लांबाय आरोना एसे जाबाय। नै इदि सायावनो दङ नालाय ओंखायनो दाउथुआ जानो बिराद मोजां मोनदों आरोना माइखौ नै खम जाबाय बे माबायानो बारा गैला माइया नै इफोरावथ' गैलानो देनां खोथिया थोगोन नालाय इदि बायदि जाबाय थाबा बारायानो गैला जायै मिथिदो गोबार आंहा मैयानि थाइजौ जाना लानाया बोरैबा जाबाय आरोना गन्दगल जाबाय उदैया एकदमबारे मा जाखोथाय बोरैबा मोनथारदो। ओमफ्राय नै बेसेरा दाउथु गावनो होननानै फैदोंमोन गैया मोनाखिसै थिंखिया मोजां दंमोन मासेसो थैनायसो मोनबा हामगौमोन। मा साननानै फैनायमोन आं दिंखिया खानो नागिरबाय दिंखिया मोनगौमोनथ' दा एवजाना जानो मैखुन मोनजासिगोन ना दिंखिया खानो नागिरबाय खानो होआनो लोगोफोर। ओमफ्राय दा थांसै आरोना गैया दाउथुआनो मासे गैया बिराद बुरजा बाना बिरगलांनायखौसो नुदों आरो। ओमफ्राय लोगोफोर आंना मैया थाइजौ जानाया बिराद गाज्रि अबस्था मा होनबावगोन आरो मालायफोरा दोखो जादोनो ओमफ्राय जानायखौ नुना आंहाबो जाबाय मा जाखो दे ओमफ्राय दा नै दिनै बोरैबा अबस्था जाना दङ जायफोरनिफ्रायनो माबाना होआबा हास'ना होआबा। नै लोगोफोर मुदुफुल बिबार आरोना इखौ आङो मा होनो दिंखियाजों एवना जानो दिंखिया मैगं खाना लायनि आरो नै जि आरामखा दिंखियाजों एवना जानो जि गोथाव जागोन। ओमफ्राय आं दा खाहैखानोसै आरो सोरां बारांनो। नै लोगोफोर आंना दय दिंखिया मैगं खानो होननाया मुदुफुल बिबार नुदोंमोन ना गुन्दैयासो गुफुर जाजोब्बाय नै दहाय खानो दिंखिया मैगं खायनोसै आङो नै दा खानानै आङो एवबाय आरोना दिंखियाजों गोथावनो जानोसै जि बुरजा नुदोंमोनहाय नै रेबबाय ओमफ्राय नै ओंखामबो जानखाबाय ओमफ्राय नै बारा मोनायाखैनो साना दंबावो आरोना होमबाबो संबाय आङो सोरां है नै आंना टिपलिया माने इयो मोसादोंमोन आरो ओमफ्राय मोसाना अहाना दा मबाइल नायगासिनो मालाय। नै लोगोफोर मोनबाय आंनि दिंखिया भाजिया मोनबाय आरोना बरियानो। मामि मा मबाइल नायबाय थाखो मबाइल नायबाय थाबाय मोनबाय जाबाय।